taking their own lane. They're taking from the right and they're blocking the incoming vehicles. बिदिजों मोरै जानांगौ जाखो माने गाव गावनि लाइनाव सालायबानो गाव गावनि लेनाव सालायबानो बे ट्राफिक जाया जाबाय माने ओरैबो सालायो बे फैनाया अबेजों फैनांगौ लामायानो गैखाला नै बे फैनाया अबेजों फैनांगौ बे बेसाराफ्रा नायलाय बेथ' स्टाक जाखागोन ना डेफिनेटलि एकदम गोदाव सोराव बे रागा जोंनो ओंखायो कयेकजन गारिखौथ' गारि सालायनो रोङाबा ट्राफिक सेन्स गैयाबा मोरै जानांगौ जाखो दिनै जेनेबा एथ' शुभ दिन मोजां दिन बड'लेण्ड गोदान गभर्नमेन्ट फर्मेशन खालामनो नागिरदों जों बयबो सापर्ट होलायलायनांगौ सेन्सिबल जानांगौ गाव गावनिखौल' साननानै मोरै जानो गावल' थांनोनो सिगाङाव थांनो नागिरबा मोरै जानो नुवाखै नै अबेजों खारो फात्ताखौ मोनखाया ओमफ्राय आरो लामायावबो ब्लक बाव माने हासुनो सिन्थाय एथ' ट्राफिक जाबाय बेहायसो हासुनो ओंखारजाबावो फाग्लासो नुवाखै फाग्ला गारिनिफ्राय ओंखारलाबाय लामा गेजेराव नै आरो थाबथालायबाय दा बेजों सोरबा थांबावगोन नैबे लेनजों ओरै फैगासिनो थाबावो नै आयनायाव नै बे थांबाय नालाय बे बैयाव ब्लक जाहैगोन बियो बैयाव ब्लक दा नैबे लेनजोंसो थांनांगौमोन फैहांखाबावबाय हनै फैहांगासिनो एकदम बयबो ट्राफिक सेन्स थालायबानो गाव गावनि रुल्सखौ फल' खालामबानो बिदि जेम जाया दा आरो मेंनायानो गैया मोनायावबो गारि थार बेफ्रुनानै ओरैबायदि हाग्रा गेजेराव टायार खेवबाबो जाया स्पेयार टायारखौ ओरैबायदि गोरा मारिना हरदों माने खेवफेराखै नालाय ओरैबायदि खस्थ' मोनदों दा बुजिलै फाग्ला आरो नै आरो फुङावबो नै एखे कन्डिसन खारथ'नाय नंलादां नै फैबायबो दा एलाय नै VIP गुला AS19 टाटा नेक्सन टाटा पान्च AS19 NL06 बेखौथ' दा होनसै बिमा खिफोरखौथ' दा होनखासै रागाफ्रा स्टारमासिनो बिसोरखौ एकदम फाल्तु गोजाखा फाग्ला गोजा ट्राफिक खालामनानै दोनजोब्बाय सेस लेफ्ट लेननिया बिसोरखौ हाबोफिनना सालाखौ हाग्रायावसो थांनो नांगौ नायनो हाथारा आं बिदि रुल्स ब्रेक खालामग्राफोरखौ गाव गावनिखौल' साननानै मोरै जानो दा जों बयबो रुल्स फल' खालामलायोबा बेबायदि स्टाक जायामोन ना जुदि मोनसे लाइनावनो थाङोमोनबा डिसिप्लिनै थाङोबा बिदि स्टाक जानाय नङामोन दाथ' नै बिदि हाबदेरना होबाय नै बेथ' स्टाक जासिगोन आरो थादोलाय 1 घन्टा थाबथाजोबनाय नै डाबल लाइन खारनानै हरैबो थाबथाहैजोब्बाय हरै इडियटफ्रा ओरैबो नै दासो फैगासिनो नै दासो गबोबाय खुनुरुखुम गाव गावनि लेनजों खारबानो जेबो प्रब्लेम जाया डाबल लाइन खानसै सोरखौबा थिगसे रायखाबायलां बालनि हाथारा हनै बिसोर बायदियाथ' जोंखौसो गाज्रि सानोलै माबा रुल्स एन्ड रेगुलेशन्सनि ट्राफिक रुल्सनि कयेकथा डिसिप्लिननि खोथा बुंबा जोंखौसो गाज्रि मोनो ओमफ्राय बेखौदि बुजिया दे बे जाम्बा जाम्बि डिसिप्लिन फल' खालामैनि थाखायनो जे गासिबो मानसिफ्रानो जे खस्थ' मोनफागोन बेखौ खर'आव गैया गोजा नै फासि होलायबाय इडियट्सफ्रा सेस मा दोरखार डाबल लाइन खारनो नै टाटा नेक्सन जाम्बाफ्रा
सेस थाबथाजोबनाय नै अखा द्राम द्राम हानायखाय ओंखारनो हास्लाबासै सालाफोरखौ बादानो आंथ' मिथियालै फोनांगोनसो खोथा गैया गैला फाग्ला फाग्ला खर' गाज्रिसो इ रिक्साफोरखौथ' दागंसै दनसो गावसिनिसो नुवाखै मा जालालै बिसोरो बयबो गाव गावनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामबा गावनि लाइनखौ सालायोबाथ' बिदि दोरखारानो जाया सेस नुबाय मा होनबावनो थाथारदो खोथा गैया एबार साला नै रडजोंसो होगोन आं डाबल लेन खारग्राफोरखौ एबार मासथिनि बुजियाखैना बिसोर नैलाय डाबल लेन खालामबाय आंनि खाथिजों सोरबा खारदोंलै नै रडजोंसो लागायगोन बेथा खोथा गैया एबार र' फैनो नागिरदोंना बे नै बाबु र' साला because of this stupid people only we are stuck in traffic for almost 4 hours now again stuck now see it's all so smooth because everyone is in their own lane again see that Tata Nexon 2 Tata Nexon these idiots hey bus see the bus all stuck in Dimalgaon Zanaguri Kitaguri Dimalgaon maninanggal ayo